गिबियावनोथ' आं बेखौनो बुंगोन आं मोजां मोनदों खारन जायगाया माने पिकनिक स्पटनि थाखायनो फिटखा जोंहा साम्फा दै दङ बाला दङ साइडआव हाग्रा दङ बिफां लाइफां दङ मोनसे सौन्दर्य दं आरोखि बे हिसाबै मोजां जायगा मोजां स्पट आरो भबिष्यतआव बेखौ मोजां मोनसे पिकनिक स्पट खालामनो हायो जाहा जुदि कमिटिया मेनेजमेन्टआ जोंनि टुरिस्ट डिपार्टमेन्टजों जुदि लोगो लालायनानै मोनसे मोजां प्रजेक्ट खालामोब्ला साबसिन हामसिन जुदि खालामोब्ला आरो गोबां मानसि फैबावगोन ओरैनो जोंहा साम्फाया नामजादाखा साम्फाया नामजादाखा आरो बेवहाय जोंहा बै साम्फा माबा दंना बेवहाय मा होनोमोनलाय इरिगेसन थाबाय ओमफ्राय बै पावार प्रजेक्ट दङ बेफोरबो हाइलाइट जागोन दा बे जेनाखि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटजों दा आं आसा खालामदों जोंनि बे ओनसोलनि माखासे जोंहा बेखार मानसिफ्रा एसेबाबो माने खामायनो हागोन सार जों नुनो मोनो नैबे सिजनेलि जों पिकनिक स्पटखौ सरासनस्रा खालामनाय जायो जोंनि बिटिसि हालामाव नाथाय गुबुन हादरसा जेरै मेघालय मिज'राम नागालेण्डफोरा टुरिस्टजोंनो जानो हायो बेबायदि माने पार्मानेन्ट टुरिस्ट प्लेस खालामनायनि सम्भाबना गोबां बेखौनो होनदों बेवहाय जे बेवहाय जोंहा बिराद मोजां स्कप दङ दै दङ बेवहाय जोंहा हाग्रा दङ गामि दङ मोजां मोनसे बे स्पट बेखौ जुदि जोङो टुरिजम डिपार्टमेन्टजों जुदि बिटिसिआव दंखायो जुदि बेखौ टाइप खालामनानै मा गोजां बोथोर मा गोलोम बोथोर बेजों खोथा गैया बे गोलोम बोथोरावबो बेवहाय फैगोन गोजां बोथोरावबो बेयाव फैगोन आरो बिदि समावबो फैगोन बेबायदि बे स्कप दं मोजां स्कप दं दा नंखायनो आं कमिटिखौ बुंदों आरोखि एसे एक्टिभ जा जोंजों जगाजग खालाम जों बेखौ माने सहाय खालामगोन जाहाथे मोजां जायो